क्रिसमासनि बयबो शपिं खालामफैदों नै तनिष्काया फैफेरनो मोनाखैमोन नालाय शपिं मलाव दिनै तनिष्का अबेखौ लागोन हा ओइ दिदुमोन तनिष्का ओइलाय दिदुम मोनबाय दा उत्सानदो अबेखौ लागोन अबेखौ गथ'फोरनि मोजां मोजां दङ बासिगासिनो नै जोंना आथिं आमफ्राय अबेखौ लागोन हनै मामिया थांद' मामिया बासिबाय हनै गाननायदो जिदु बासिगासिनो आमफ्राय नै 20% 30% अफार तनिष्काया नै गस्ला बासिदों तनिष्कानो गस्ला बासिदों बिमाया ओइ दिदुम मोनगोन माखासे लाबायानो नै बेलेगाव नायबावनोसै दायो दंबावो बायबावनांगौ लाबावनांगौ जेबो लाखाया दा खारबा Sampai udah video. Wah, udah mulai. Sekali. Shopping kalam deh, kan sekali shopping. Kan sekali shopping kan deh. Hah? Oh. Hah? Lain lah? Bisal. Shopping kalam खांबाय जों दा नै पुरा बर्डि ओमफ्राय आं बेलेगावसो लादों आरोना गान्दा कमप्लेक्सनिफ्राय माने ब्लेजार लाना फैबाय कोट ओमफ्राय दा थांनोसै जोङो मोनालायबाय शपिं खालामनानैनो जों नै क्रिसमासनि पुरा बयबो शपिं खालामजोबदों तामाम भिर बिशालाव आं बिशालनिफ्राय लायाखै आमफ्रायासो बिशालनिफ्राय लादों जायो ना दाम खमनियानो ब्रान्ड पुष्पा ब्रान्ड